खुलुमबाय। दिनै जों बिजाबनि खौरां आयदायाव गांसे खन्थाइ बिजाबनि बागै सुंदुङै फोरमायथिनो लानाय जाबाय। बे खन्थाइ बिजाबनि मुङानो जाबाय जेउ दैमानि दाहार। बे खन्थाइ बिजाबनि बेसेना 80 रां। जेउ दैमानि दाहार खन्थाइ बिजाबाव गासै 58 खन्थाइफोर दङ। बे खन्थाइ बिजाबखौ थांनाय 2019 मायथाइनि मे दानाव फोसावनाय जादोंमोन। खन्थाइ बिजाबखौ लिरगिरि बिथाङा गावनो फोसावदों। बे खन्थाइ बिजाबाव गासै 68 खन्थाइफोर दङ। बेनि गेजेराव दोंसे खन्थाइनि मुंफोरखौ रायखांना होनो लानाय जाबाय। जेउ दैमानि दाहार, गारबोनाय थफ्ला, आर'नाइ, गोजौ सोलोंथाइनि थाखाय, सुबुं जिउनि सिमां, गारबोनाय बुब्लिखौ गोसोखांनानै, गोदान बोसोरनि बिलिफुङाव जिउ बुब्लिया दान्दिसेनि, फोरमायनो हायै दाहा, मिथिंगा बिखाया सोमखोर समायना, ना फावसाय आइजोफोर, उदां बोथोराव, गोदान बोसोरा फैलायबाय, गोसोआ हास्थायो गोदान बोसोराव। लिरगिरि बिथां मनजित बसुमतारिया गावनि रायफोरनायाव बुंदोंदि बे जेउ दैमानि दाहार खन्थाइ बिजाबाव थानाय खन्थाइखौ आंनि जिउआव मोनदांनाय सानस्रिफोरखौ लानानै सुजुनाय जादों। जिउआव मोनबोनाय दुखु दाहा, हांमा हांसा, गाबनाय मिनिनाय बायदि बायदि सानस्रिफोरखौ लानानै लिरनाय जादों। माखासेखौ मिथिंगानि महराव बोदोर बावलि जानाय समाव लिरदों। बोथोरनि बायदिसिना महर, गाबखौ लानानै लिरनाय जादों। बोथोरनि सोलायनाय महर, बोथोरनि समायना महर बायदि बायदि महराव गोमोहाबना माब्लाबा रंजाफानानै गोसोआव मा साननाय जाखांफैदों बेखौनो लानानै लिरदों। बे खन्थाइ बिजाबाव थानाय खन्थाइफोरा आंनि जिउनि हान्थिनाय लामायाव मोनबोनाय सानस्रिफोरानो बेरखांदों। बे खन्थाइ बिजाबाव मिथिंगानि बायदि महर, बायदि गाब, बोथोराव लानाय थासारि आरिफोरखौ लानानै लिरदों। बर'नि रंजानाय बोथोर, रंजानाया माबायदि, गोसोआ रंजानाय बोथोराव जानाय सानस्रिखौनो लानानै लिरदों। गोसोनि बेले बेजे जानाय समाव गोसोखौ हमथानो थाखाय गावखौनो दबथायनो नाजानाय सानस्रिफोरखौबो लिरदों। बर' हारिखौ खौसे जानो, गोरोबलायनो थाखाय थिननाय खन्थाइबो दं बे खन्थाइ बिजाबाव। मिथिंगानि माखौबा मोजां मोननानैबो लिरनाय खन्थाइबो बे खन्थाइ बिजाबाव दं। गाहायै बे खन्थाइ बिजाबाव गावनि जिउनि मोन्दांथियानो जायगा मोनदों। जोबथियाव खन्थाइ बिबार हानजानिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि बिथां मनजित बसुमतारिनि गिबि खन्थाइ बिजाब जेउ दैमानि दाहारखौ बयबो अनसायना बिथांखौ आरोबाव गोदान बिजाब लिरनायाव एबा फोसावनायाव थुलुंगा होगोन। बर' थुनलाइ जौगाथों, गोजोनथों।